दाखालि सोरबा सासे इउटिउबारा गभर्नमेन्टखौ इनडाइरेक्टलि बुंदों जे बे ओनसोलखौ डेभेलपमेन्ट खालामाखै होननानै खिन्थु आउट अफ बिटिआरआवबो जोंनि माखासे एनडिएफबि समस्याखौ नायना होनांगौमोन। ट्राइबेलफोरनि मोनथाय जे एट्रसिटिस एक्ट जे ल बेखौ सोसननाय जायाखै। इन्ट्र भिडिअ जायखौ नुदों जोङो लासैनो नायलांबाय थागोन। दा गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय। लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दङ। लोगोसेनो मिजिंथियो भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामगोन आरो चेनेलखौ जुदि अनसायोबा साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानै। गोजोननि नोगोर क'क्राझाराव फिन खेबसेबाव उन्दै बैसोनि सासे बर' हिन्जावसाखौ आनवार हुसेन मुंनि सासे मुस्लिम सेंग्राया जिनाहारि खालामदों। दा बे जाथाया सोराङाव फैदों आरो बिथांखौ एरेस्टबो खालामनाय जाबाय। दा साननो गोनां बाथ्राया बेसो जे गोजोन गोरोबथा बिटिआर जाखांनायनि उनाव जिहेतु एसपि डिसि असि आइसि बेफोरखौ आखाइ मुथियाव लानानै सोलिनो हानाय जासिगोन होननानै प्रमद बर' बिथाङा बुंदोंमोन। नाथाय दिनै नुनो मोनदों जे बे इसिबां गिदिर जाथाय जाखांनायनि उनावबो बे जाथायनि सायाव प्रमद बर' बिथाङा दासिमबो फंसेबो खोथा बुङाखै आरो गुबुन फारसेथिंजाय जितु असि बा आइसि बिथांमोनहा पुलिस डिपार्टमेन्टनि जितु माने बिबानगिरि बिथांमोनहा बे केसनि सायाव माने केसफोरखौ जेरैबायदि खालामनांगौमोन केस फाइलखौ जेरैबायदि खालामनांगौमोन बेबायदि खालामाखै। बिनि थाखाय बर'नि अनगायैबो गुबुन गुबुन हारिनि माखासे दल संगठनफोरा माने बे जाथायनि सायाव निन्दा खालामदों आरो पुलिस प्रशासनखौ गोख्रोङै साजा होनो हानायनि मोनसे राहा लामा लानांगौ होननानै डिमान्ड खालामदों। मैया साइन्स कलेज खाथियाव जे सासे माइनर गथ'खौ माइनर बर' हिन्जावसाखौ जे नन ट्राइबेल मानसिया आनवार हुसेन मुंनि सासे नन ट्राइबेल मानसिया जे माइनर गथ' खालामदों। बिनि एगेन्स्टै जोङो दिनैहाय आतसु आरो बड' नेशनेल स्टुडेन्टस इउनियन बर' माहारियारि फरायसा आफाद जोङो थानायाव फैनानै साप्लिमेन्टारि एफआइआर जोङो होफैदों। बे एफआइआराव जों बेखौनो लिरदों जे आवगोलनि जे एफआइआर लज खालामनाय दङ बेवहाय पक्स' एक्ट आइपिसि एक्टखौ होदों। नाथाय जोंनि ट्राइबेलफोरनि मोनथाय जे एट्रसिटिस एक्ट जे ल बेखौ सोसननाय जायाखै। दा जोङो असिनो थिसननो थाखाय जोङो साप्लिमेन्टारि एफआइआर होफैदों क'क्राझार पुलिस थानायाव। जों होफैनायनि खारना बेनो जे सब समाय बर'फ्रा सोरजोंबा हिउमिलेट खालामजायो, सोरजोंबा बुजायो, सोरजोंबा मार्डार खालामजायो, सोरजोंबा फेक एनकाउन्टार खालामजायो, सोरजोंबा गेप खालामजायो। नाथाय जोंनि आसाम पुलिसा मालाबाबो शिड्युल कास्ट एन्ड शिड्युल ट्राइब प्रिभेन्सन अफ एट्रसिटिस एक्ट 1989 जे ल दङ बिनि आन्दाराव जेसेबां जे प्रभिजन्स दङ बेखौ दिनैसिम सोफादेरा। ओंखायनो जोङो दिनै फैनांगौ बायद' जाबावबाय। मानोना जोङो सिगांनि जे एफआइआर लज खालामनाय बेखौ जों फरायदों, रेजिस्टार खालामनायखौ जों फरायदों, बेवहाय एट्रसिटिस एक्टखौ सोनाय जायाखैमोन। नाथाय दिनै जोङो फैनानै असिनो क'क्राझार पुलिस थाना असिनो जोङो साप्लिमेन्टारि एफआइआर होफैदों। आसाम एम रन्जित बसुमतारी बिथाङा बग्रिबारियाव थानाय जितु साल बागान बे साल बागानाव जिहेतु सिगुन दाउफोर थायो बे सिगुन दाउफोरखौ रैखाथि खालामनांगौनि एबा संरैखा खालामनांगौनि थाखाय बिथाङा माखासे बिबुंथि होदों आरो बेजों लोगोसेयैनो बिथाङा सोरबा सासे इउटुबारखौ नाम लायालासिनो बुंदों आरो गुबुन फारसेथिं हाग्रामा महिलारि बिथांखौबो बिथाङा माबा मोनसे बुंदों। भिडिअनि गेजेरजों नायदो। बग्रिबारियावहाय दिनै सेन्ट राजापारा पार्ट 1 बे फरेस्ट एरियाया 150 बिगा दङ। बेवहाय साल बे हाग्राया 150 बिगाया साल दंफांजों बुंफबजोबनाय। जारिमिनारि होननानै बुंनांगोन जोङो जोंनि बिटिसि ओनसोलाव सिगुना गोमायै गोमायै जोबलांगासिनो थैयै जोबनायनि लामायाव फैबाय। खिन्थु नैबेयावहाय दा माखासे सिगुन दंबावो। बेखौ संरैखा खालामनायनि थाखाय बे ओनसोलनि मानसिफ्रा जोंनि सरकारनिसिम सानसेखालि चिफ सार्जन आंजों फैनायाव बे ओनसोलनि बे हालामनि मानसिफ्रा खावलायनाय बायदि जोङो बिथांमोननि खावलायनायखौ रैखा खालामनायनि थांखिजों बा जों बेखौ संरैखा खालामनायनि थांखिजों
गभर्नमेन्ट अफ इन्डियानिसिम जोङो आपिल खालामदोंमोन गभर्नमेन्ट अफ इन्डिया दा बेखौ संरैखा खालामनायनि एसे फान्ड हरदों बेखौ गायसननायनिनो दिनै सान गतिके जोङो सिगुनखौ जेरैखि जायाबाबो नोंथांमोननि सांबादिकफ्राबो लोगो नांनानै बेखौ रैखाथि होनायनि राहा लामाखौ लानांगोन साखाथियाव थानाय मानसिफ्रा बे सिगुनखौ फोथांनायनि थाखाय मा खालामनांगौ बेनि एवारनेस प्रग्रामबो जोङो लागोन पर्बत जराया गोग्लैसोनाय हालाम बेखौ बयबो मिथिखागौ दाखालि सोरबा सासे इउटिउबारा गभर्नमेन्टखौ इनडाइरेक्टलि बुंदों जे बे ओनसोलखौ डेभेलपमेन्ट खालामाखै होननानै खिन्थु जाय इउटिउबारा सोरखौबा सापर्ट खालामनानै सोरनिबा एगेन्स्टै बुंदों आं बेखौसो मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों लास्ट 17 इयार्सआव हाग्रामाया बे ओनसोलनिफ्रायनो सासे आइजोखौ हाबा खालामदों बे ओनसोलावनो बिहा बिहाव दङ बे ओनसोलावनो बिनि बिबोनाङाबो लिडार ना बे ओनसोलखौ 17 बोसोर बिहावनियाव गाइखेर लोंनो जौ लोंनो बियो फुङावनो फैयो VIP गारि सालायनानै खिन्थु बे हालामखौ बियो जौगाहोआखै थारमाने बिथांमोननि आखुथाया खांख्राइ बाल्थिङाव दोननाय खांख्राइफोर बायदि BPFफ्रा माने 99.99 लिडारानो बाल्थिंनि खांख्राइ माबोरै बाल्थिंनि खांख्राइ होननानै बुंदों आं बाल्थिङाव थानाय खांख्राइफ्रा सोरबा मासे खांख्राइया बाल्थिंनिफ्राय बारग'नानै हायाव थांनो नागिरदोंबा बेखौ हमथायो मानोना खांख्राइया जि आथिं दङ बे आथिंफोरनि गेजेरजों गुबुनखौ हमथानानै गुबुन खांख्राइखौ मालाबाबो जौगाहोनो नागिरबा गोजौ थांनो होनो नागिरा BPFनि आखुथाया बिदिखायनो लास्ट 17 इयार्सआव पर्बत जराया गावनि बिहावनि एरियाखौनो डेभेलप खालामाखैमोन दा बे ससे भिडिअखौथ' नुबाय दानिया गुबुन मोनसे भिडिअआव थांदिनि गुबुन मोनसे भिडिअआ जाहैबाय BTCनि बाहेरायाव थानाय जिहेतु बारग' NDFB बिथांमोन बे बारग' NDFB बिथांमोनहा जेरैबायदि मोनथाय मोननांगौमोन BTR एग्रिमेन्टनि गेजेरजों बेफोर मोनथायखौ मोनाखै दा बैफोरखौ मोनैनि थाखाय बिथांमोनहा माखासे दुखु फोरमायदों आरो गोख्रैयैनो बैफोर मोनथायखौ मोनहोथारनांगौ होननानै बिथांमोना सरकारनि सायाव आर'ज गाबदों जोङो सेन्ट्रेल लेभेलनि सारमोनखौ जाहाथे जोंनि जिल्लायावहाय जोंनि माखासे रिहाबिलिटेसन मोननो गोनां आरो लोगोसे मार्टियार्सफोरनि थैनायफोरनि मुंख्लंफोरनि रिहाबिलिटेसन मोननो गोनां आरो लोगोसे जोंनि थांना थानो गोनां माखासे NDFBफोरनो रिहाबिलिटेसन होनानै जाहाथे सारमोना जोंनि DIG अफिसनिफ्राय सारमोना माखासे खामानिखौ जोंनि जिल्लायावबो मावनानै हरनांगौ मानो होनोब्ला जोंनि मेगनजों नुनाय हिसाबै जोङो क'क्राझाराव जोंनि लोगोसेनो थाबोनाय जों लोगोसे जोङो बेट्स गोनां हिसाबै जों बेट्सबो मोननाय हिसाबै जोंबो जोंनि जिल्लायावहाय एस ग्रुप हिसाबै जों मोननो लुबैदोंमोन बा जोंनि NDFB जोंनि जेसेबां जिल्लायाव थानाय गासै NDFBआबो मोननो लुबैदोंमोन मोनथायखौ नाथाय जों मोननो हायाखै मोनफ्रोम जोंनि माखासे खामानियाव जोङो बन्सित जानानै थानाय खारनावनो जों दुखु फोरमायनो गोनां जादों जाहाथे जोंनि खामानिफोरखौ सारमोना मोजाङै बिजिरलायनानै जाहाथे जोंखौबो राहा लामाखौ खालामनानै होयो बेखौसो जोङो सारमोनखौ खावलायहरगोन आरो लोगोसे जों माखासे बिभिन्न खोथाखौ जों साननो थाङोब्ला जोङो ओरैनो बुंब्लाबो सारमोना गाज्रि मोननोबो हागौ नाथाय जों बुंनो गोनां बायध'थाया बेसो जोंनि NDFBनि माखासे स्टाइपेन्ड मोननाय मानसिफ्रा जोंजों लोगोसेनो BTRनि बा BTCनि सिंनि मानसिफ्रा मोननो हानाय हार्डक' बा मिलिशिया गासैबो मोननो हानाय बै जों बे मेगनजों जोङो नुनानै मोननाय हिसाबै जोङो BTRनि सिंनिखौल' जोङो मोनदोंब्लाबो जों जेबो सानाखै बा जोंनि आउट अफ BTRआवबो जोंनि माखासे NDFBनि समस्याखौ नायना होनांगौमोन सारमोना जाहाथे जोंखौ माइगाब जुजाय खालामालासिनो जोंनि माखासे बिभिन्न खामानि थालांनायखौ जाहाथे जोंनि आउट अफ BTC हिसाबै नेवसियालासिनो सारमोना जाहाथे मावना होलाङो बेखौसो आर'ज गाबगोन सारमोननियावहाय बे ससे भिडिअखौ नायनानै रायजो राजा नोंथांमोना माबायदि मोनखो प्लिज कमेन्ट खालामदो दा जोबथारनायाव आङो गोबांथार खोथा बुंनो सानाखिसै दिनैनि भिडिअआ एसेनोसै थेंक इउ गोजोन्थों जय बर' हारिनि